खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सासे बर' सिख्लाया काराटे गेलेनानै ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कसुकाटा गामिनि अनसारि बसुमतारिया नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2022 नि 40 केजि लैथोनि आइजोफोरनि काराटे बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं गारि बायनो फैनाया 3 लाख रां सेनानै लांजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया मणिपुरनिफ्राय सानै आइजोआ गंबा सेकेन्ड हेन्ड गारि बायनो होना गुवाहाटीआव फैदोंमोन। नाथाय गुवाहाटीनि जालुकबारियाव सिनाय मोनै सुबुंफ्रा हाथियार दिन्थिनानै आइजो सानैनिफ्राय 3 लाख रां सेनानै लांदों होनना मिथिनो मोननाय जादों। रां सेनानै लांजानाय सानै आइजोनि मुङा फारि जसरा फौदाल आरो जसरा बासनेन होनना मिथिनाय जादों। बिथांमोन सानै आइजोफोरा साननैनि सिगाङाव सेकेन्ड हेन्ड गारि बायनो होनना फनाव खोथा रायज्लायना इम्फलनिफ्राय फैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। रां सेनानै लांग्रा दुथां सुबुंफोरखौ हमनो थाखाय गुवाहाटी पुलिसा संदानगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मेघालयनि शिलंआव जानाय नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्सनि रेसलिंआव कार्बि आलं जिल्लानि सानै गेलेगिरिया ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। मख'नो गोनांदि एलबार बसुमतारी आरो हिमानि बाग्लारिया नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2022 बादायलायनायाव मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं गोदान दिल्लीआव खुंफुंनाय नैथि वाक इन्डियान इन्टारनेशनेल किक टुर्नामेन्टआव आसाम हान्जानि जाना क'क्राझारनि सानै लाइमोना बे बादायलायनायाव ब्रन्ज आरो सनानि मेडेल देरहासार जाना ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं मिज'रामाव अन्थाइ खुवारि गोग्लैदेरनानै खमैबो 8 सुबुङा अबथिरा जिउ खोमाजानांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया थांनाय समबार बेलासियाव जादों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायाव 7 सुबुङा गोमानानै दं होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया मिज'रामनि नाथियाल जिल्लायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि रादाबाव दं मोनसे गोजोनथाव खौरां आसामनि लन बल गेलेगिरि नयन मनि सैकियाबखौ अर्जुना एवार्डनि थाखाय मैया सायख'बाय। मख'जाथावदि बियो आगस्त दानाव बिरमिंगामाव खुंजानाय कमनवेल्थ 2022 आव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। बेनि उनाव आसाम सरकारा सेप्तेम्बर दानाव नयन मनि सैकियानो DSPनि बिबानाव थिसनदोंमोन। मख'नो गोनांदि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों नयन मनि सैकियानिसिम गाहाम हामलायनाय जासिहरदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।